ơi ơi Thắm ơi हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय दिनै एक्चुअलि ब्रान्चआव थांनांदों आरोना जोंनि स्टेट बेंक ब्रान्चआव थांनो नागिरदों जोङो एटिएम कार्ड एप्लाइ होनो थांनो नागिरदों आरोना एटिएम कार्ड ओमफ्राय फन नाम्बार भेरिफाइ खालामनो थांनो नागिरदों जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आगोलाव लांसै फर्म लिरग्राफ्रा नै निजा लिरनांगौ आरोना निजा लिराबा मालायखौ लिरोबा नै बहाय फैसा लायो नै फैसा खारो आरोना बेलेगखौ लिरोबा जुदि फर्मखौ सिङाव मोनखायो आरोना फ्रियावनो लानांगौ सिङावहाय नैबे बेंकआवनो मोनखायो आरोना बे लाबाथाय बिसोरो फैसा लायो नै दायो जनाव फैदोंमोन आरोना जोङो ब्रान्चआव ओमफ्राय नैबेथिं हटेल दङ बेवहाय बिराद गोबां दाम आरोना बेखायनो जों बावहाय जाहैथ'ला बेलेगाव जों जायो आरोना 100 थाखा सावमिनाबो प्लेटसेयावनो ब्रान्चआव फैदोंमोन जोङो दायो जोंना खामानि जाबाय ओमफ्राय दायो जोङो न'आव थांफिनसै आरोना ओमफ्राय टाइम जाबाय ट्रेन होसोदों गाइस फला ट्रेन होसोदों दायो लेट जाबाय एसे बेंकआव गोबाव जाबाय आरोना आर्मी ट्रेनिं ट्रेन होसोदों आरोना गाइस दायो नै ट्रेन होसोग्राफ्रा फला आर्मी ट्रेनिं होदों गाइस नै दायो ट्रेन होसोदों आरोना एसे लेट जाबाय बेंकआव ओंखायनो जुथा गाननांगौ सोरबा माथो खारग'नो हानाय नङा नोङो बहा सोमनानै नुवाखै देन्जार खारो फला ट्रेन होसोदों सेन्देला जालालै दा खाथियावनो आरोना बारा गोजान नङा ससेल' ट्रेना स्टार्ट होबायनो बेखायनो जों दायो खारबाय आरोना अय सेन्देल फुलायबायनि सासेया फै गोसाखार सेन्देल फुलायबायनि एस्ला जोंबाय होबाय सहैबाय ब्लेक कमान्डो नायलायो बोरायफोरा मोनथारबाय ओंखामनो गोदौ बुखैखाबाय आरोना कमान्डो खारनाया सेन्देल फुलायलाय लाबायलै होबाय खारबाय मोनहैजोब्बाय माखासेफ्रा स्टेसना बहायनो आरोना नै आसला खारनो हाथारा गैला सालाजोब्बाय माबा नै स्टेसना नै जों मोनहैयाबा मोनासो थांलै नै मोनजोब्बाय बिसोरो कमान्ड'फ्रा ओइ मोनजोब्बाय सायाव बिसोरो ओइ थाब फै जेरै तेरैसो मोनबाय नै खबर फै ओइ र बागो फै salah sini मोनफै sini मोनबाय नै लाखिथ'दों बेस्रा नै लाखिथ'दों sini मोनबाय आरोना ट्रेन खारै दे मासला ट्रेन होसोग्राफ्रा जेला दैगांबायना जिरायनोसै खालियावनो ट्रेन मोनबाय लांदांना मेथाइ बायदों नै जोंना ब्र'नि दखानाव
गोदान दखान आरोना बियो एसे गोजान खोनानांगौना थांसै दे गोथाव ना र' ओरै देखायब्रा नै गोथाव नामा मेथाइआ जानायखौ दै बथललाय मोनसे थान्दा नै फ्रेसआ बिदिसो आरोना थान्दा जेनेबा माबायदि खालामदों बरफ दंना नै बरफआवसो दोनदो आरोना फ्रेसआ अरिजिनाल फ्रेस आरोना इयो र' एसे थान्दा खालामना लाग्रोनि